हालेलुया, इसोरा बाख्नाय जाथों। गिबियावनो इसोरखौ जोबनो गैयै हामबाय होनो आरो बे भिडिअखौ नायगिरि नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो जै मासि। आसा खालामो नोंथांमोन गासैबो इसोरनि अननायाव मोजाङै दं होननानै। आंबो मोजाङै दं इसोरनि अननायाव। खृष्टजों अनजाग्राफोर, फै दिनै जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो नायनि जहननि चेप्टार 14 वर्स 14। बेयाव बुंदों, नोंसोरो आंनि मुङै आंनियाव माबाफोर बिब्ला आङो बेखौ मावगोन। जिसुनि मुङै आमेन। इसोरा बाख्नाय जाथों। खृष्टजों अनजाग्राफोर, बेसेबां मोजां इसोरनि बोसोनखौ जोङो दिनै फरायनानै जोङो मोनथिबाय। दिनै इसोरा नोंथां आरो आंखौ बुंबाय, नोंसोरो माबाफोर नांगौब्ला, दिनै नोंथाङा बियोब्ला, दिनै नोंथारगौनो इसोरा बेयो मावफुंगोन। खृष्टजों अनजाग्राफोर, जानो हागौ दिनै नोंथाङा गोबांथार बेफोरबायदिनो गोबांथार मावनांगौ खामानि दङ, नाथाय नोंथाङा मावफुंनो हायाखै। खृष्टजों अनजाग्राफोर, दिनै नोंथाङा नोंथांनि खामानि मावलांनांगौनि जे थाखाय नोंथाङा इसोरनियाव नोंथाङा गथायदो। दिनै नोंथाङा गोबांथार गोदाव सोराव जानानै दङ जानो हागौ, सानदों जानो हागौ जे आयु, आङो सोरनियाव थांनानै आङो बिहैगोन, सोरनियाव आङो थांनानै आङो बुंहैगोन होननानै। दिनै इसोरा नोंथांखौ बुंबाय, फै दिनैनिफ्राय लानानै दिनै नोंथाङा इसोरनियाव बुंदो। नोंथारगौनो इसोरा नोंथांजों अरायसम हेफाजाब खालामबाय थागोन। खृष्टजों अनजाग्राफोर, नोंथाङा इसोरनि मुं लानानै नोंथाङा इसोरनियाव बियोब्ला नोंथारगौनो इसोरा मावफुंगोन। आरो दिनै नोंथाङा आरोबाव नोंथाङा सानबावनो नांलिया जे आङो सोरनियाव थांनानै आङो बिगोन होननानै। दिनै नोंथाङा इसोरनियाव बिदो, नोंथारगौनि इसोरा नोंथांनि बिनायखौ खोनासंगोन। आङो बेखौनो बुंनानै फोजोबबाय। जिसुनि मुङै आमेन। नोंथांमोन गासैखौबो इसोरा बोर होथों आरो नोंथांमोन गासैखौबो उननि भिडिअआव लोगो मोनलायसिगोन। आरो बे समसिम बाबाय।